ना आं बेखौ बोसोरै होयो बे थानसालिखौ आं गावनो बानायदोंमोन नालाय ओंखायनो प्रत्येक बोसोराव आङो खेबसे बाथौ आर'ज बेवहाय खालामो दा देग्लायबो आघन मासा जोबनोसै बिनिखायनो आं खालामफैदों जिहेतु जोङो गुबैयै माने फुजा फोरबोफोरखौ जोङो माने आघन मासाव खालामो जोंनि नियमा आरो गतिके बे हिसाबै दिनैहाय बेखौ खालामनाय जादों गतिके आंनि बे बोसोरै खालामनाय बिनि मोनसे रुटिनल' आरो माबाफोर थांखि लाबावो थांखिया जेबो गैया मोनसेल' आसा रायजोफोरनि गांनाय उखैनाय हास्थायनाय बेफोर जाहाथे जाफुंसारो गोबां मानसियानो बुङो जे बगामाथिनि बाथौ थानसालियाव फैनानै जेखौनो बियो बेखौनो मोनो गोबांनि गोसोनि साननाय लुबैनाय हास्थायनाया बेवहाय खुलुमनानै थांनानै बिख'नानै थांनायाव जाफुंसारदों बेबायदि बयबो खनले खनले फैनानै बेवहाय फुजा होफैयो दा बेबायदिनो जाहाथे आफा बोराइ बाथौआ बयखौबो आशीर्बाद होयो बयनिबो जिउआ जाहाथे बिसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि मोजाङै मोजां माने आवगायलाङो जाफुंसारो आं बेखौनो लुबैयो आरो जिहेतु दायो गोजाम बोसोर आरो गोदान बोसोर फैगासिनो बेनि सायाव माबा सार ना बेथ' समा फैबाय थागोन थांबाय थागोन दा गोजामा थांनोसै गोदाना फैनोसै गतिके जोंनि जिउआव थांनाय बे बोसोरनि बाथ्राफोरखौ जोङो गोसोखांनांगौ बबावबा जोंनि गोरोन्थि जादोंबा फैगौ बोसोरा जाहाथे गोरोन्थि जाया बबावबा जों माखौबा साननो हायाखैमोनबा एबाराव जाहाथे जों बेखौ साननानै मोजाङै मोजां मावो जों जुदि जिउआव माबाफोर खस्थ' दुखु जारला मोनदोंबा फैगौ जिउआ जाहाथे दुखु जारला जाया जों बेफोरखौनो बयबो सिन्था खालामनांगौ आरो गोदान मिजिं गोदान आसा लानानै गोदान गोहो बोलो बेजों माने गोदान बोसोराव आवगायनांगौ जे आगोलाव जि जाबाय बे 2022 मायथाइया जाहाथे माने जोंनि जिउआव अरायबो रंजा गोजोन लाबोनानै होफैनो हायो नाथाय रावबो लाबोना होफैया जों गाव बेबायदि मोनसे सदबांसा लानानै सोलिनांगोन बे गोदान बोसोराव होमब्लासो जोंनि जिउआ जेरावबो जाफुंसारगोन जिहेतु नैबे बगामाथि बा दावरायझार लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि सायाव ना बेथ' बयनिबो थाखाय मोजां उदां बयबो फैनांगौ खिन्थु मोजाङै मोजां थांफिनलायनांगौ बेयाव रावबो गैया मालिक गैया गतिके गावबा गावनि सेफटिखौ गावबा गावनो साननांगौ जायगानि मानसिफ्राबो सोरबाफोर उसुबिदा गोलैदोंबा बेखौ एसे मदद होनानै मारै बियो न'सिम सहैफिननो हायो बेफोरखौ जों खालामलायनांगौ गावजों गावनो मदद होलायनांगौ बे जाहाथे अरायबो रायजोफोरनि मोनसे रंजानायनि थिलि जानानै फैयो दिनै गोबां मानसियानो गावबा गाव जिउ खुंनायाव न' सिङाव हाबसोनानै थानांगौ जायो उफाय गैया माने सिथ्ला गैया बायह्रा गैया बेरायनो जायगा गैया दा गावनि न'खरनि मानसिखौ लानानै बगामाथियाव फैयोब्ला बियो बेवहाय माने रंजानो हायो बेवहाय दैमा दं बेवहाय हाजो दं बेवहाय हाग्रा दं बेवहाय गौतम बुद्धनि मुरथि दं बेवहाय मोनसिं बोराइनि मुरथि दं बेवहाय बाथौ थानसालि दं बेवहाय नावबो गाखोनो हायो जानाय लोंनायनिबो राहा दं दा बेफोरखौ गासिबो न'खर फेमिलि लानानै बेवहाय रंजाफैनो हायो गतिके आं बेखौल' मिजिंथियो जायगानि मानसि जानानै जाहाथे बयबो मोजाङै मोजां बेवहाय फैनानै मोजाङै मोजां थांफिननानै बिसोरनि न'खर संसारखौबो मोजाङै मोजां लाखिलांबाय थानो हायो